tini sanatan gangke masau tipra hawa politik sudu kaini sing tong jotabo sudu politik kaini si sengke nugui tongo CPM BJP Kongres ni nugui tongo ani uman soman ke kam haya tipra hawa politics only two norok jotone siwa bukung kolawai bukung bara simi tini politik soli tongo ei bukung baroni itihas no 186 राजाई थांनायनि इतिहास न बाहाय के दिनै बिकृत खायै बाहाय के दिनै तामने बनो डिमोलिश खायनि आम थाङै दङ नरक नुखना राजबारि बसकांगो जिनि प्राय राजबारि बसकांगो से खुदिराम बसु सेनि अंको सुजो सेनि पिक्चर मूर्ति खायै दिनै बस करिजा बेलायरिजा से राजबारि साबनि बर' इतिहास तामो তিনি जों কক सामने তিনি যে सामुं खायमाने 50 বছরनि পরে আবার লাইবুमा इतिहास ngै थाङो खाजन ताखुक ताइबु खो नाय नाय दि उमाकान्त स्कुलनि बसकां रबिना ताखनि स्टेचु करमा खाबेरिखा राजबारि हायो से তিনি सुदो सेन संहायनि बररनि তিনি खुदाम बहुसुनि मुति कतमा खा बेलारि जा आं खुदाम बसु न जलिका माने कगया नासले सामनि कगया फियाबा अल जागा और राजबारि जागा म बिनि जागाया म राजनि राजा स्वयं वीर विक्रम किशोर मानिक बहादुर ताङै कलांगमानि और राजबारि राजानि स्टेचु दंना ना खुदिराम बसुनि स्टेचु दंना ना खालाम ताखौ तेबो कुसं जों वानसौ नाय तिनि वहायना जेजिनि इतिहास न बिकित खानानि बगै इउनिभार्सिटी हाय जागाव कुसु बेरेमि पलिथानो पइन्ट तिनि इतिहास न 500 বছরनि सिगां उलं गागैनो माने 500 বছরनि सिगां सिमिनसे जिनि 500 বছরनि পরে जिमेसे जिनि बर'नि अ जागा इतिहास दङ 500 বছরनि सिगां गासिनि इतिहास गोसो गैखानैसे इउनिभार्सिटी हाय जागाव फोरोङै दङ हारान ताखौ तेबो कुसं से जेदि मन्डलनि पाब्लिश खायजा इउनिभार्सिटी बेरेमो तिनि आम तेके फोरोंजानो बगै जिनि इतिहास न बिकृत खायने बगै जिनि इतिहास न बाहायके अरै परै खायने बगै तिनिबो चक्रान्त कन्टिन्युअस चलि दङ दाबो चलि दङ खान ताखौ तेबो कुसं अ हानि 186 राजाय थानायनि तिप्रासावनो बाहायखायै अरै परै खायतनानि अबनो तिनि चना ति प्रयास चलि दङ आमनि बागैनो खान ताखौ तेबो कुसं आं सानैबो मोसे पलिटिक्स जतो जागानो कक्साया राजनैतिक लास कुन कक्साया संखे वांसो दङ पलिटिक्स लास कक नै खान ताखौ तेबो कुसं पलिटिक्स सिमिनचिन लास कक गया जिन दफानि बगै जिन हानि बगै जों जतनो तिनि साजा खाय मार खरचा खाय जों बासावै फाइनान दरकार जों जेहा जापान खायतो इन द मीन्स ऑफ या पॉलिटिक्स फाइके सिमिन जों दफानि सामुं खायमाने कक गया त्रिपुरा स्टेट फेडरेशन खायके सिमिन जों दफानि सामुं खायने कक गया तिनि जत बड़ खरचा परिनाय जो बाजार खायनाय बाजार फायनाय दुकान नाय नरक जतनो जानजे लेभेल दङै दफानि ककनो शेयर खायदि दफा हामदनि कक नरक बखा वान सक्तिनि आं किसा नंथनि कयमाने कक सियाबो ताइबु साइमानिया तिनि इतिहास न बिकित खायने बगै नरक साइमानो जे तिनि आस्तबल मातनो तिनि बुमुं चेन्ज खायखिनका मबो काहे चक्रान्त तिनि आमनि बगै आं तिनि बिसि कक साया तिनि अ ब्लेक डे कालो दिन अमनि बगैनो हंजागो जे अमाय कायसा ड्रागडियन बिल कायसा कालो आइन जे इंडिया भारत हाक्तरो पास खायजां बानो दिन ताइचिन दफानि बगै अ बिल बेलाय हामिया चिनि दफानि बगै अ बिल बेलाय चाया आमनि बगैनो तिनि नोटिस करंगै जत सान अफ द सॉइल रो हानि बसारक तिनि ए ब्लैक डे पालाय जगै दं खालन ताखौ तैबो कुकसं आम बगै चिं जतनो अ ब्लैक डे न ऑब्जर्व खायनेन बगै नरम थानि चिनि कयमं एबं चिंतिनि साक्लायमं अबनो टीएसएफ नि हयतो अमनो साक्लायमं अ बिल न जों प्रोटेस्ट खायै प्रत्येक बছর जों अ बिल न अ दिन न जों कालो दिन हिसाबै जों पालायनाय खालन ताखौ तैबो कुकसं कालो दिन हिसाबै जों पालायनाय तामनि बगै हिमाले दिन दफानि बगै जे जागावो हामि आंजो दङ जों जतनो प्रतिगा खाय जों अ दिन ब्लैक डे जे पालायनांनाय नरक साइमन ताइबु चिनि बसकांगा दङ चिनि त्रिपुरा हावा 8 तारिख जनवरी से माधव कामिव ए सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल नतयै आंदोलन खाया थांतने चिनि बर'नि उपरै ओपन फायरिंग टीएसआर बाहिनी गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा ओपन फायरिंग खायरेका त्रिपुरानि इतिहास कुन जागा करेखो त्रिपुरा हानि इतिहास कुन जागा करे जे प्रोटेस्ट न डाइरेक्ट फायर खायनानि अधिकार गैबिनि राइट्स करे फेरो तिरिबो जों जस्टिस मायांगै दङ सेई दिन तै जों बसकनि 8 तारिख वहायनो माधव कामिव चिनि ब्लैक डे एवं जों आरो जन समावेश खायनाय जे एगेन्स्ट चिनि बर' जे सामुं खायनाय थाने जों तिनि प्रतिबाद खाय 8 तारिख खायनाय जों माधव कामिव आनि कोइना जत आमचाइनि बर' रंनो
এই 8 তারিখও जों माधव गामियाव प्रटेस्ट खालामनो थांथानि जोंनि इउनिफिकेशन जोंनि इउनिटि जोंनि दफानि प्रति हामजागमुं जों फुनुकनाय नरक जतन फायदि होनो आं नंथानि किसा कयमुं 8 तारिख जानुवारि जोंनि बररकनो कक माने दिन ब्लैक डे ओपन फायरिं खालामनानै दिन 6 जना बर गुलि चाना नांखा मबिनि बागै सामानिया ओ दफानि बागै निना आने बागै बर दिन गुलि चानानै नांखा आनि बागै 8 तारिखआव जों ब्लैक डे पालने 10 राम गामियाव चीन महाराजानि बीर विक्रमनि स्टेचु गानाव आजागाव महाराजानो पॉइंट ऑफ बीर विक्रम स्टेचु नो पॉइंट से ब्रक गुलि खायने खायखानो जतन सिउ आमथनि बो जतन सिउ ताइ जों गवर्नमेंट ऑफ इंडिया गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा थाने चीन कायसमन कबुमों जे अ दिन जों प्रोटेस्ट खाय जों फुंगानानै खालामताखौ तेबुखौ न जतन मानजा दिनै आनि तिनि अकरन किसा कक सामनि अरन पाइरिका हामबाय टीएसएफ आइग्लकथों बर्ड फाइग्लकथों नै अरन कक पाइरिका थैंक यू